खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो UPPL मददगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां UPPL हानजाया BTR नि मोन 10 मासियाव बिसायख'थिखौ गेलेनो हागौ BTR आव गासै मोन 12 बियाब दङ बिनिनो सिगाङाव UPPL आ मोन 8 आरो BJP आ मोन 4 बियाबाव बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै फोसावदोंमोन थांनाय माखासे सान सिगां नैथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय UPPL हानजानिफ्राय साथाम बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनाय जाखांबायमोन दा थामथि खोलोबनि बिसायख'थियाव मोन 7 बियाबाव बिसायख'थि गेलेगोन होननानै खौराङाव मोननाय जादों थामथि खोलोबाव UPPL हानजानिफ्राय बिसायख'थि गेलेनो गोनां मोन 7 बियाबफोरा जाहैबाय गसाइगाव सानजा क'क्राझार सोनाब क'क्राझार सिडली तामुलपुर चापागुरि मख'नो गोनांदि बिजनी नङाब्ला बरमा बियाबनि मादाव UPPL हानजाया मोनसे बियाबाव बिसायख'थिखौ गेलेनो हागौ बिनि थाखाय सावरायनाया जागासिनो दङ दिनै नङाब्ला गाबोन रोखा जानो हागौ बाक्सा जिल्लानि मसलपुर महकुमानि बेन्दोङाव थानाय बरबरी आन्चलिक बाथौ थानसालियाव सिखाव हाबदों बाथौ थानसालिनि गुरुआ फोरमायथिनाय बायदिब्ला बे थानसालियाव 1985 मायथाइनिफ्रायनो सिबियारिफोरा होलांनाय गोबां सना रुफा आरो रां दंमोन बेफोर सना रुफा आरो रांखौ सिनाय मोनै दुथां सिखावा बाथौ थानसालिनि साबिथालाखौ हरनि समाव देखावनानै खावनानै लांजोबदों जाथायखौ फुंनि समावसो नुनो मोननानै खाथिनि पुलिस थानायाव खौरां हरनाय जादों आरो पुलिसफोराबो जाथायखौ फैनानै नायगिदिंफैदों सिनाय मोनै दुथां सिखावफोरखौ हमनानै थाबैनो रायजो राजानि सिगाङाव दिन्थिनो थाखाय पुलिस बिफानखौ खावलायदों बिथांमोनहा नैथि खोलोबनि बिसायख'थिया खाथियाव सौफैनाय लोगो लोगोनो गावबागाव दोलोफोरा फोसावदिं मेल खुंनायखौ जागायजेनबाय 64 नं पानेरि बियाबनि BPFनि बिजाथि कर'नाकान्त सोरगियारि बिथाङाबो मैया डिमाकुसि हाथाइसालियाव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों बे मेलनिफ्राय बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव BJPनि हेंथायै माखासे खोथा बुंथिदों बिथाङा बुंथिदों दि BJP हानजाया सिगाङाव ओनसोलारि राजखान्थि हानजाजों लोगो जाग्रोयो बेनि उनाव सोलो खालामनानै गावसोरनि सिङाव लाबोयो गावसोरनि सिङाव लाबोनो थाखाय BJP हानजाया सिगां माखासे मुलाम्फाबो होग्रोयो होननानै बुंथिनायजों लोगोसे BTR आव BJP आरो UPPL आ गोहोखौ समानै राननानै सोरखार दादों आरो लासैनो UPPL हानजाखौ लोरबां खालामनानै फोजोबस्रांनो नाजादों आरो गासै BTRखौनो गावसोरनि गोहोआव लांजोबनो नाजादों होननानैबो अजद दैखांदों बिथां कर'नाकान्त सोरगियारिया बिनि थाखाय BTCनि सोरखारखौ सांग्रां जानानै थानो थाखायबो खावलायहरदों बिथाङा बिनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि थांनाय 2015 मायथाइयाव जानाय BTC बिसायख'थियाव BJP हानजाया BTR आव मोनसे मासेयाव देरहासारनो हादोंमोनब्लाबो EMनि बिबानखौ होआखैमोन मानोना EMनि बिबान होनाय माने BTRनि गोहोखौ होनाय जायनि थाखाय BJP हानजाया बे बाराव BPFजों लोगो जायाखै होननानैबो बुंथिनायजों लोगोसे BJPआ समाज हारि धोरोम बोखावनानै राजखान्थि खालामदों होननानैबो अजद दैखांदों बिथाङा बेजों लोगोसेनो 64 नं पानेरि बियाबाव UPPL हानजानिफ्राय मनमहन बर'आ टिकेट मोननो हायैयाव उदाङै बिजाथि गसंनो थाखाय थियारि जादोंमोन नाथाय दा बिथाङा UPPL दोलोनि इयुनखौ नोजोर होनानै आरो हाइ कमान्डनि बिथोन फालिनानै उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो लानायखौ दोनथ'बाय गोलाव सम 64 नं पानेरि बियाबनि BJPनि बिजाथि बिस्वजित दैमारि बिथांजों लोगोसे मनमहन बर' गोबां प्राइमारिनि दैदेनगिरिफोर मावथि सोद्रोमाफोर बिथांमोनहा जयै सावरायलायखांनायनि उनाव बे थांखिसिम सौहैनो हादों म्यानमार हादराव दा सरासनस्रा सुबुंफोरा थानो हायै बायदि जानानै दङ थांनाय 1 फेब्रुवारिनिफ्रायनो म्यानमाराव मिलिटारि रुल जानायनिफ्रायनो सानफ्रोमबो नोगोरारिफोरखौ बुथारगासिनो दङ जायनि थाखाय सरासनस्रा सुबुङा म्यानमाराव थानो हायैनि थाखाय माखासे म्यानमारनि नोगोरारिफोरा भारतआव हाबफैगासिनो दंमोन दा भारतनि इउनियन हम मिनिस्ट्रिया म्यानमारनिफ्राय भारतआव सुबुं हाबफैनायखौ होबथानो थाखाय नर्थ इस्टनि मोनब्रै रायजोफोर जेरै मिज'राम नागालेन्ड अरुणाचल प्रदेश आरो मणिपुर बेफोर रायजोनि सिमाफोराव गोख्रों नोजोर होनो थाखाय बेफोर रायजोफोरनि चिफ सेक्रेटारिफोरखौ बिथोन हरबाय मख'नो गोनांदि 1 फेब्रुवारिनिफ्रायनो म्यानमारनि सिभिलियन लिडार आं सान सु किखौ बिसायख'थियाव थगायनानै देरहासारदों होननानै अजद दैखांना जोबथेसालियाव जोबनानै दोनदोंमोन आरो बे साननिफ्रायनो म्यानमाराव मिलिटारि रुलआ सोलिदोंमन अफिसियेल रिपर्टनि बायदिब्ला म्यानमारनि सिकिउरिटि फर्सफोरनि गुलि गावनायाव दासिम सा 70नि बारा जिउ खहा जाबाय आरो बेनि अनगायैबो गोबाङानो जोखोम जादों आरो गोबांखौनो जोबथेसालियाव जोबनानै दोनदों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो
UPPL नि मददगिरि नङाब्ला साइन एबा सिगनेचार मोना बे अजदखौ होदों चिरां जिल्लानि नांगलफाङानि ABMSUनि फरायसाफोरा माखासे सान सिगां आसाम सरकारा एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिनि थाखाय मोन 1837 पस्टनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट होदोंमोन। बे साख्रिखौ एप्लाइ खालामनोब्ला गामि ओनसोलनि होनानै फोरमान होनो थाखाय मोनसे फर्माव VCDCनि चेयारमेननिफ्राय सिगनेचार नांगौमोन। नाथाय नांगलफाङानि VCDCनि चेयारमेन बुरहान आली मण्डला सिगनेचारखौ सोरनोबा होदों आरो सोरनोबा होआखै। लाइमोनफोरा अजद दैखांनाय बायदिब्ला सिगनेचार लायनो थांनायाव बुरहान आली मण्डला बुंथिदों दि जायफोर बिथांखौ चेयारमेन बानायदों बिथांमोनहा सिगनेचार होनो बादा होदों आरो बिथांमोननि गनायथि गैयालासे सिगनेचार होनो हाया होननानै बुंथिदों VCDCनि चेयारमेन बुरहान आली मण्डला। नांगलफाङानि लाइमोनफोरा बुंथिबावदों दि जाय UPPLखौ मदद खालामाखै बिथांमोनहानो सिगनेचारखौ VCDC चेयारमेननिफ्राय मोननो हायाखै आरो जायफोरा UPPLखौ मदद खालामदों बिथांमोनहानो सिगनेचारखौ मोननो हादों। बेखौ लानानैनो चिरां जिल्लानि ABMSUआ BTSनि गाहाय आरो DCखौ VCDC चेयारमेन बुरहान आली मण्डलनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय खावलायहरदों जाहाथे बेबायदि खालामनो खाबु मोनबावा। आसामाव बिसायख'थिखौ लानानै दावरावआ लासै लासै बांबोनो हमदोंसै। सानसे सिगां तिनसुकिया जिल्लायाव BJPनि बुथ कमिटिनि आफादगिरि देबानन्द गगैखौ गोफार हाथियारजों सुनानै बुथारनायनि उनाव फिन आसामाव हिंसायारि जाथाय। रुपहि हाटनि उदां बिजाथि आबु सामाखौ सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबनानै आथिं सिफायनाय जाथाया सोराङाव फैदों। बिथां आबु सामाया बुंथिनाय बायदिब्ला हरनि समाव माखासे सिनाय मोनै दुथांफोरा बिथांखौ लांखारनानै बुग्लिदोंमोन। बे समावनो माखासे सुबुंफोरनि नुसननायाव पुलिसनो खौरां हरनानै बिथां आबु सामाखौ रैखा खालामनो हादों। अब्लाबो दुथांफोरनि बुनायजों बिथांनि आथिङा बायदों। बिथांखौ पुलिसआ दा फाहामथायनि थाखाय नगावनिनो मोनसे फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। इन्डियान सुपार लीग ISLनि फाइनाल गेलेनाया मैया जोबनानै थांबाय। मैया मुम्बाइ सिटी आरो एटिके महननि गेजेराव फाइनाल गेलेनाया जादोंमोन। बेयाव गिबियाव एटिके महना 18 मिनिटआव गलसे सोनो हादोंमोन। बेनि उनाव मुम्बाइ सिटीआ 29 मिनिटआव गलसे सोनो हादोंमोन। बेनि उनाव जोबथारनायावसो मुम्बाइ सिटीनिफ्राय 90 मिनिटआव गल मोनसे सोनो हानायाव मुम्बाइ सिटीआ मैयानि फाइनालखौ देरहासारनो हादों। दिनै आसामाव इउनियन हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा दावबायफैनानै बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंगोन। बिथाङा मोननै बियाब मार्गेरिटा आरो नाजिरा बियाबाव फैनानै फोसावदिं मेलाव बाहागो लाफैगोन। खौरांनि बायदिब्ला फैगौ 17 मार्चआवबो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालनि जानानै माजुलि बियाबाव बिसायख'थिनि थाखाय केम्पेइन खालामफैगोन। बिथांनि अनगायैबो BJPनि स्मृति ईरानीआ मैया आसामाव दावबायफैनानै बिसायख'थिनि केम्पेइन खालामफैदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।